Ini kaisa nangkung mani bagai narangno maringka press meet khane bagai जों पुला कक बरक बाय साइ पाइनाय आबनि जागो जों बांला बाय बिनि कक सवान पुलेनो जे फाइमादा खने चिनि प्रेस निगे फाइने रक टिभि चैनल निगे फाइने रक जतनो एमएफ के निगे खाका हमते लामसगो और तो कक टुमा निने आली चिनि खरां स्रां जाति कक त्रिपुरा जतन तो सिमलाजाक बनबाय जतनो हामबाय देबो हामबाय मारिओ जों माहाके जरा केसा बिसिङो रिं मानि फानो बाक्सा जागा सिनि यांगै क्या कष्ट माखले जाका मागुरि लाखिया तफानो फाइ सपाके आबन बाय तेव पाइफले हामबाय चिनि तिरिनि कक बथमांखा बसकांगो 1434 तिप्रा इरा एबा त्रिन 1434 तिप्रा एरा एबा त्रिन हास्ते गोनांगै हहम ददम खालाय पालायनाय बागै जतन लवा जुवा खालाय दबो फेत्ता खालायनि सिमिखाय जों एमएफ के किसा गुबुन याप्रि जों सेनानि बखाक थां दङ एमएफ के अ सामुंनो यागो रम्मानि एमएफ के आचाइमानि बिसिओनो जों अत्रिं सेलिब्रेशन बो खायनानि जागो 2004 एमएफ के आचाइखा आ बिसिनि सिमिनो जों अबसिनि कैसा इयारलि कैलेंडर सिला खिबका जेहेतु मचिनि लाइबुमा बाय करम जाखिनि तिप्रा बिसि कताल कै जै 2004 नि सिमि कन्टिन्यू थाकलाया सेमा जरा that is 1433 तिप्रा इरा मा जरा खायना थांतनि जों गोजाराव गोबांमा कपाल बिरिमान कथमान कक साइकुल पाया कासुजामा बो दंखा सेजाजामा बो दंखा कया कक साजामा बो दंखा कक बो मा सालायक्या फेबा ताबुक जों नायनायख्या आ केबें नायरक ट्रुक ट्रुक बरक उसलुइ थांबायख्या उसलुइ थांमानि लग लगिनो बरक बुजिना बो रोंखा बुजिना बो सिका एबं साइबो मानखा तावासो ताइ कक बांनानै नांलायलिया हानि बागै हास्ते गोनांगै ताबु ताइ साना नालिया डिस्ट्रिक्ट लेवल सब डिविजन लेवल क्लाब लेवल गामि लेवल अब हाइख्लाय ताबु लेखा जुम्पा करै त्रिं पान्ना खायलाय दंनायखा कै ताकलाय बाहायनो गोबांमा जागाबो कतर सिकन लेखा जुम्पा करिखा आगे जों ताकलायनि टिभिनि वानसुका जा खातंरि मानखा बिसि गोतान खायलायनि बागै आबो कैसा एकटा धाप चिनि सक्सेसफुल हनि मानो फेबा जों न ब्रुम ब्रुम चिनि तालहिं एक तारिख हायकाबा तिप्रा इरा त्रिं बिसि गोताल न ब्रुम ब्रुम जों गुबुननि बिसि गोताल पालेमा हायकाय बखावा हावरिमायाखौ आबनो जों तेबो कामगाय खातों रिनानि बागै तेबो खाहाब रिनानि बागै जों एमएफ के नि ताकलाइन जिमिखाय तालहिंनि पहिलानि साल बिसि गोताल 22 तारिख डिसेम्बर जों खायसा प्रग्राम आयोजन का जगालि खेलायखा कतर खायनो खायनाय ओ जागाव दंनाय दिनै फुड फेस्टिवल दंनाय सेमिनार दंनाय पाठ्यक्रम काकाय हुकुम पान्डाराव दंनाय
अब 21 तारिखनि हराव खायमानि बाय बाक्सा नंनाय तमाखौ मखाय संगे संगे बिसि कताल हिसाबै सालो जों तानदिनो खायजेनाय आबनो सबसे नामखौ मानिबा कामा हाके खायते खायते जों जतनो न बुरुम बुरुम जेमन उदाहरण स्वरूप तिनि कामियाम चायो जों नुगु जैसे करै बिखरा बल फल जवानी फनो बांलानि नवबर्ष हाकेना ओ खानाचिनि बांलानि नवबर्ष बिसि कताल तक मासमा राथे चलायो आ मासमा रमी चलायो बाजान आ मासमा पाइ चलायो अब केवन के उतै साना नanya दागिना नanya the same इंग्रेजीनि बिसि कताल हायनो 1 जानुवारि हाकेना अब जतनो खातुम खाजानाय बिसिति क्लाइरि कताल तुमदा तुमलाजै जामु काहाम पाइ चलायो केवन के दागिना नanya फेबा उचिनि बाय थांनि नखाय जों खावारि माया गाहके पयतसारि माया सुबनि बागै जों नबुमब्रुम खायचोगै मायाखौ फेबा ताबुक जेंखा का आबनो तेवो काहाम गाय मजबूत खलायै जों एमएफ केनो ताबुक जेंखिनाय 22 तारिख तिनि ट्रिं बिसि कताल और ट्रिं बिसि कताल दिनो जों पान्डाव खायचनाय जामु चासनाय रि कताल जों कतालबो जोंसिनाय नै वानसुगै जों ताक्लाय अमा हाके स्टेप नलाहा खाख्लायो जों अबा हाके कन्टिन्यू खलाय थानाय थाङै जों बेबा खास्तिनि तंनाय चिनि ताकु बुकुक तंनाव कयनाय अमा हाके न बुरुम बुरुम चिनि बिसि कताल न बरम रुबै हामजागै बं पालायनांथन आबुनि बागैनो जों ताक्लाय के जुदाखा खायनायनि बागै सिद्धांत नालायजा हायपानो ताक्लाय जेखाने जेखाने चिनि ट्रिं बिसि कताल पान्डा कतर मुइ दङ जों ओ जागाव जे खायनेर रिंखा हाकाय जों बरक रहनाय चिनि एमएफके नि आदं सं अरनि रिसोर्स पार्सन नंगै बरक थाङै मानजाक बायनाय दिनैनि चिनि खायसे एग्जिक्युटिभ मिटिंआव जों आबो गाहाय सिद्धांत नाय पाइखा आवनि बिसिङाव जों किसा सावानो जत जागा जतन बुंता साइमान ग्लाक पलेनो याथेक बारा अब का 28 बारी हिनी सेनिजागो फुवाय और चिनि एमएफके नि खरंनै जों आदं रहनाय बरं आरो गैस जोंनि थाङै मानजांनाय एमएफके नंगै अन बिहाब आबुनि उनाव दङ 20 तारिख अब तुलासी खक आरो बाहायनो बरक जोंनाव कचारखा चिनि एमएफके नि आदं नंगै थांनाय बर बार थांगै गैस अंनाय आदं अंनाय अब बरक एमएफके हायके बर आर थांगै बर बाक्सा मिलुय आ बिसि कताल पालायनाय आबुनि यागुलो ते बर हरजांनाय खिनि बरक दङ खा कताल क्लाब गरिया साधुपारा सुमिलि हाति आरो चिनि एमएफके नि बरन बर कचारखा एवं जों आबनो रेस्पन्ड खा चिनि आदं सं आरो थांनाय नंदननगर आगरतला और बाहायनो कतर भाई खायनो नेनाय दङ आरो बाहायनो बरक जों बाय गोनोंखा बरक सानखा जों चिनि आदं संनो रहनाय आबुनि यागुलो दङ रतनपुर तमो कनाइबारी ताकरतला यट क्लाब सुमिलि हाति आबा हायके yang साउथ आई नर्थ गोबां जागा दङ जोंहासो तिनासो गोबां बटांगासो सागरालिया गाय बरक चिनवासो बांथे एबा जत जागा सानपन जोंसो रहर मानग्लाक हायपानो जों नांगाके जों मेटेरियल जों पाठंनाय चिनि बयरक जों रहर बायनाय जों जेखाने ट्रेनिं खालायो बरनो केबनो कतर केबनो चिकन चिनि मकलो करै चिनि मकलो बर जतनो बाक्सा समान एवं समान जों बरनो रेसपेक्ट खालायो समान जों बरनो बरम दङ आरो बिसिं चिनि एमएफके नि तरफ थैके कायसा कयमु जोंहाबो बिसिबा बिसिदक सकांनि थिमिनो जेंनि फायमानि साइ फायमानि हपंग्रांसा आइ प्रग्राम खायमानि गोबांमा बरक आबनो जाजानाय दङ जाजाया दङ हायपानो यग कुगिया जों खायमा दङ आबनि कारनखा जों स्टेट लेभेल होनाय जखन खायके हाकलाय मालाय खाय हाकसालनि हासुक बेसारनो बरक खायलायो बोरै बसा जारे बसा का आबरनो जुदि जों हरनि 12ता जरा खाय याकार खांखाय बरक थांनानै बेलाय बेजवा का बन कमनो वानसुगै जों यग कुगिया खायमा फायके बन बागैनो जों बार सावो स्टेट लेभेल जों खायावै जानिया जा आमचाय जानिया जा एरिया नतै खायके हांखाय आरो हरनि 12ता जरा बिसि कसामनो नायरेगि पाइ बिसि कतालनो यासागै जाति फनांलायै बाजी पटका सगलायमानि यागुलो पान्डानो मथागिरि हांखाय बाकी मुक्ति बोताय हना नांलिया
Gai borongni tomungmo kisa derama tomana deramungmo tai inglia gai joto digano sep site tongo hunoi जों abo wam sugoi a 4-5 বছর সেখানে চিমেন जों কই ফাইও তাবুবো কইন দङो তেবো কইনাय তাকলাইবো হাইनो তাকলাই যখন পাঞ্জি পাইबै খাবা আবনো খ্লাইসুক মাया फानो जेमाननाय সম্ভব खांके 12টা जरा खायो याकरना नोंथन फेबा बसकानि बिसि रावनि चिमि गाय पुइलानि चिमिनो कक साबलायै पुइलानि चिमिनो आवाय खायै जों हरनि 12टा जरा बिसि कतामनो नारिगो हर बिसि कतामनो यासाक समनि उलो पान्दाना पाइरे गाय बेलाखै जानाय जतनो बागे गाहाम अंनाय हिनो जों खाखायो आबोनो चिनि कयजों तलाय ताइ तां ताइ सानानि तो तनो आबो स्टेट लेवल दङो जों जतनो आबो नेशनल लेवल हाइनो नुगो तालखिनि पूजा सालायबा 22 तारिखो खेनो बमहाय पान्दा बरखायने बरखायने आबो गाय ताकलाय जों आगरतला दशरथ भवनो खायनाय गाबोनो 20 तारिख डिटेल्स सायखनारि जों जेनारेल सेक्रेटारि जों दिनाबो सां बागजागनो कक सलायना बागजा कानि पार्ट आंसो जरनो साइ पाइरेसनो गाबोन जागोला आं चिनि जेनारेल सेक्रेटारिनो कइनाय जे चिनि 22 तारिख हायकाबा चिनि बिसिकताल तालहिं 1 तारिख ब जगा चिनि पान्डा जुगाली मुंखा ताम ताम है खायनाय ताव चिनि जीएस जेनारेल सेक्रेटारि डिटेल्स सायखनाय हामबाय अतर ततां खैले जों कासकुनि खु खनाका nge जोंखा 1434 तिब्रा बिसिकताल पान्ना nge 10 बुकुं बनो खायनाय nge चिनि नगर प्रोग्राम अजागा फूड फेस्टिवल तंनाय nge आव जों 2 pm इनॉग्रेशन खायनान बागै तंजाका nge चिनि नगर तंनाय डिसिनि honorable chairman and chief guest तंनाय honorable welfare minister Tripura nge guest of honor तंनाय honorable MDC जों Bitu Burma nge preside over kene president MFK welcome address assistant general secretary the vote of thanks vice president MFK nge jaga chini calendar wall calendar both the wall and desk calendar release khaijangnai nge chini the magazine yearly literary magazine kholongma bowatino release khaijangnai nge boniya golo khai 4 pm bai जों seminar khane tipayara exclusively tipayaranti nge o jaga tipayarani historical background and o bisi tamke lekhajaka boroni bumti phaijaka obor jodum salaijangnai nge oboniya golo 6 pm open session thangnai joto berumni borok phayo jaga manjagai anje kono question je kono sungmung je sinamu jungno borok जों silai manai boniya golo जों 6:30 pm cultural program, short cultural program, 1 hour. Which is Karen Kitchen, Wasuka, our folk-based cultural program. Okay, the program, or Bishikatan Salon Kaino Tomano blood donation. There blood donations and was Halokicha, Joto Zagano, Bishikatan Panda, Kaiman Bagay, Rokiza Monthly and Bagay. The first week, February, was the blood donation program of Norgachini, Kaini, Hogan Hassan Taklini. program. Thought very simple unka taklai 2024 590 খ্রিস্ট তিব্রারা চাঙ্গা কাই 590 ni just 590 2024 590 minus kai taklai je klayo bonungnai very simple nge baragabo lakhateni baksabo romme ronga kisa mistake ro nge taklai 34 nongnai December 22nd